खान्थाल मोनलांबावनायसैसो 예. बरिया माथो खालारा बयबो जादो नि गरसे स्रायनो बेयावबो खान्थाल मेसेंनि आमाय सुबु धन्यबाद नोंनि खान्थाला नै गोमोल'खा आरो दोनबावदो आङो थाइनैसो बिलाय बरिया दा बियायनो नांगोरगौ होननानै नै बरियालै नै मालाय जावासिने खाफाल मोजां आं हौरैनिखौसो लायो आं बेखौ लाया आं बेखौ लाया आं हौरैनिखौसो लायो आङोसो होफैदों खान्थाला ओरैनिखौसो बेसेनि बानजायदाय सिदाल' होदोलै जाबाय ये बेखौ सोग्रोनायसै निसाननिखौ बारा मोदोम गैया थ'आन्दा दङ दे सोदो मालाय बिखुनजोआ बिफोराव जुलायखाबाय माबाया दिनै जामादैनो नै सुपारिबो लाबावबायसो सुपारिबो लाथ'नायखौ दे लायो आं सुपारिया एसे हर औ लादो दे मोजां सोदो मोजां सुपारा लादियानो खाथियाव दाबाय सुपारा रायगाना सन'नोबो प्लास्टिक लाबोदो दे आं मोनगौबायलाय भिडिअ जाबाय